लामसगो खाजानि दाखुकतै बुखुक संनो फाइदि जों एलाम्बा गोथानि कक तांसा तांनि खोनालायनाय जहन सैमा कटमा काहामनि 15 अध्यायनि 1 पदनि सिमि 8 पद जरा फाइदि जों खोनालायनाय अरकक बखरक सैजाक तंगो जिसु से सयनि आंगुर बुफां आं से सयनि आंगुर बुफां आफाके बारि बुबाग्रा आनि बिसिंनि बुथाय थाया जत बेदेकनो आफा खिबुइ रुओ फिया साबुंगै बुथाय गोबांखे थायथुं होनै थायनै जत बेदेक नखे ब शान्ति उइतनो आं नरक नकक सामानि आबो बाय नरक साबुंखा नरक आं बाय थानसाखे तंदि आं ब नरक बाय थानसाखे तंगानो आंगुर बुफांगो गोफाजा गैया बेदेक बुथाय थायै मानिया ओंमा हायनो नरक ब आं बाय थानसाखे तंयाखे बुथाय थायै मानगलाक आं खे आंगुर बुफां नरक खे बेदेक आं बाय थानसाखे तंखे फिया आं ब बाय थानसाखे तंखे आ बरक बुथाय गोबां मा थायनाय तामनि होनखे आनो कारै नरक मुंसाफानो खलाई मानिया आं बाय थानसाखे तंया बरक ब बेदेक हाय खितारै रहरजाकनाय हाखे फोरानजाकनाय आबतै बेदेक रकनो थुमुय हरक खिकलाई सकजाकनाय नरक आं बाय थानसाखे तंखे फिया आनि कक ब नरकनि बिसिंगो तंखे नरक मुसुंमा जरातै सान्दि हाखे आबनो मानानो नरक बुथाय गोबां मा थायखेनो आफा जों सासा अंगो हाखे आमतै खेनो नरक आनि सागिरिंनाय एलाम्बा गोथानि कक खानामानि जत खानाय तंनाय दाखुकतै बुखुक संनो काइतर हामारि कुप्लुं खेरिथुं आमेन।